guysman. Good morning nonisiमबो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जे दाख्लै बावैसो जों गामिनि आयं जोहोलाव नार्जारि जों बिथाङा थैदोंमोन बिथांनिनो दिनै गोथार सारादुखौ खुंनायखौ लाबाय दा बिथांनिनो सारादुनि सोमोन्दै भिडिअखौ लाबोनो सिगांनि आसा खालामो नोंथांमोनखौ मोजां नायलांदो जाखिनि हायो बेफोर भिडिअखौ लानानै फैबाय दङ नोंथांमोनखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय सारनो नागिरबाय नै फैसा खनग्राफ्रा मादैया फैसा खनजोंदों आहानो सिरि मोनखुमाबाय नै बिस थाखा जाथारबाय दे नोंना बेसेबां जामारखो आयं सान्द' 60 थाखा बरिया आदैयाबो मोनदों आयौ मोनदोंलै नोंसोरो खना होनबाबो मोनथारबाय बुरजाथार आंनो हरदो एसे आयौ कुकिं डिपार्टमेन्ट बिथांमोना बरिया गोथाव सङो बयलार ना मा बिलाय ना लकेल दाउ बयलार 55 केजि मा जागोन ओजोंहाय खिस्रियाव होनाय जानोसै बेखौ खिस्रियाव दे नों बेखौ संग्रोना रोङाखै संदों माबायदि संदों नोंलाय बरिया जाबाय फस्लाखौ 10 प्लेट आयु 10 प्लेट ओइ एरलाय लकेल रेजेक नों संदों होसंग्राया नों नामा ओइ दाख्लै लोगो हमना अबाव बुजाहैया सिगां ना उननि होनदोलाय आरो एबार थांबाव दे हौवा गैयि न'आव आल्ला अबाद्राय जाबाय नोङो खारखुमा जोब्बाय केसरी बाट केसरी
अमा बेदर नैबे केस्ट्रिनै बरिया गोथाव मोदोमोन ब्लार खालामथिनलायबावो ब्लार साखिग्रा हान्जा मोननायखौ नङा संख्रिखौसो नांदोंना नाङा होनदों जाबाय नों जालालै नों जालालै नोङो गुदुंजों साखिग्रा बिथाङा नुवाखै गरम गरम जायोल' बियो सान्दुं गोसायाव खाथ्रा बियो औ गारदावनानै जायो साखिनाय बेसेबां बेसेबां जाबो होनदों दे ओइ आमथिसुवा बेसेबाङाव भिडिअ प्रुफ थाखाबाय आदा लोंबाव जोंना दाबखानिफ्राय बुंना हो अके दे फायथारना सासे प्रुफआव हानो हाया जायो दे जोंना दाबखा उखुन्दैफ्राथ' फाइनाल माबा दाबखा उखुन्दैयाथ' थांखायो नालाय फाइनालाव उफाय गैया होखानांगोन फाइटारनि प्लेयारफ्रा बोरै जाखो नोंसोरलाय आगियागारा बोरै जुजिबाय थादों आयै ओइ फाइटारनि किपारा नों नामा उराय होजोबगोन बे हायो बारनानै जोग्रा खाब जानो मोननांगौलै बे खेलाया बोथोरजोंनो मिलायालै ना मिलायालै खाब जासिगौमोन ओंखाम जाबाय गथ'म बिजि खेबनानै लायबावनि आदै जानो हादों मालाय दा बाजिजों बुख्लायनो साइज लालायलायबावोबा दे देलाय खानाय नामसिलाय आयु सलमान खानो हाया साइज लानाया केमेरामेना थोस्लायो जायो